যেতিয়ালৈকে বড়ো ৰাভাই ক্লিয়াৰেন্স নিদি আপোনালোকে কৰিব নোৱাৰে। आसामनि चिफ मानव गेदेर हिमन्त मामाया ट्राइबेल्सफोरनि थाखाय मोनसे पजिटिव बाथ्रा बुंदों रायजो राजा नोंथांमोन। मानोना आसामनि 6टा हारिनो आसाम सरकाराबो एसटि होनो हाया, मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स बेबो होनो हाया, आरजीआई रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बेबो होनो हाया, एनसीएसटी नेशनल कमिशन शेड्यूल ट्राइब बेबो होनो हाया, प्रेसिडेंट अफ इंडिया बेबो होनो हाया। सोर होनो हागोन? जेब्लासिम ट्राइबेल संघ सिसिट'आ आफादा क्लियारेन्स होआ अब्लासिम आसामनि चिफ हेमन्त मामाया बे खामानिखौ मावनो हाया होननानै बुंदों रायजो राजा नोंथांमोन। बिथाङा फोरमायबावदों एसटि स्टेटासखौ होयोब्ला बिनिख्रुइ बांसिन आन्दोलन खालामनो थाखाय प्रतिबाद खालामनो थाखाय नेनानै दङ। मानसिनि गोसोखौ मानसिनि गोसोजों मानसिजों मानसि गोरोबलाय होनो जोबोद गोब्राब, गोबाव सम लायो आरो बेखौ माजों रुजुदों? गंसे दालां जरायनाय बायदि नङा होननानै बिथाङा फोरमायदों रायजो राजा नोंथांमोन। बै हारिजों बै हारि गोरोबलाय होनो, मिलाय होनो, अनलाय होनो, फोथायलाय होनो बेयो जोबोद गोब्राब होननानै बुंदों। बेखौनो बिथाङा रुजुदों मानसिनि गोसोखौ बै हारिजों गोसो मन मिलाय होनाया गंसे दालां जरायनाय बायदि नङा होननानै बुंदों रायजो राजा नोंथांमोन। बे समाव नोंथांमोना मोजाङै बुजिनाय बायदि नैबे भिडिअखौ एसे ससे मोजाङै नोंथांमोना आङो दामनानै होनोसै। नोंथांमोना खोनासंदो आरो खोनासंनानै नोंथांमोना बिनिफ्राय मा बुजिखो कमेन्ट सेक्सनाव लिरनो दाबाव रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों। বড়ো মিচিং ক্লিয়াৰেন্স নিদি আপোনালোকে কৰিব নোৱাৰে। চিচিটোৱা বুলি যিটো সংগঠন আছে, ৰাভা, বড়ো, মিচিং, তিৱা, আমাৰ সোণোৱাল কছাৰী, ঠেঙাল কছাৰী, মেচ কছাৰী, যেতিয়ালৈকে বড়ো ৰাভাই ক্লিয়াৰেন্স নিদি আপোনালোকে কৰিব নোৱাৰে। ক্ষতি নোহোৱাকৈ কেনেকৈ কৰিম? কৰিব খুজিলে কিয় কৰিলে বুলি অসমত আন্দোলন কৰা আৰু মানুহ বেছি ৰখি আছে। এতিয়া আমিতো কাজিয়া সৃষ্টি কৰিব নোৱাৰো। 10 বছৰ নাই, প্ৰায় 20-25 বছৰ লাগে মানুহৰ মাজত মিল কৰোঁতে। এনেকৈ এইটো কি দলং বনোৱা কাম নহয় নহয়, মানুহৰ মন জোৰা লগোৱা। এজন দুটা জাতি উপজাতিৰ মাজত মিলন কৰা বিটিচিত আপোনালোক থাকে, কিমান টান আপোনালোকে নিজেই জানে। Long live, long live, long live. CC2 long live, long live, long live. Tribal unity long live, long live, long live. Tribal unity long live, long live, long live. All Assam tribal Sanghas Zindabad, all Assam tribal Sanghas Zindabad, tribal unity Zindabad.